Sunil Basumatary बे माने बसुमतारी माने सुनिल जेनेबा सुनिल होननानै मिथियो आरो माबायदि दांनाय खिथिदो आरो आइया इमान लाजिबाय आङो लाजिंथिं मोनबाय सुनिल आदाया देनजार बियो देनजार गोरा शुटिंआवबो देनजार खालामनो हायो ब्लग बानायबाबो देनजार खालामनो हायो मजा आया जाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना ला आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आं बिदिनो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थागोन लोगोनिखौबाबो लाबोगोन जोंहा लोगोजों अनलायनाय ना जोंहा नांलायनाय गैया बयबो इउटुबार आंनि लोगो बै सासे इउटुबारबाबो आंनि लोगो बयबो इउटुबार आंनि लोगो बेखायसो जोंहा इउटुबार लोगो बिदिखाय आङो बर' हारियाव नांलाया रावजोंबो नांलाया आरो बेफोरबायदि पार्टियाव थानानै लाब गैया बबे पार्टियाव थाबाला आरो बैखौ बखिगोन आरो बैनि पार्टियाव थाबाला आरो बैखौ बखिगोन बिदिखायसो आं रावनिबो पार्टियाव थाया बेनिखायसो आङो बर' हारियाव रावजोंबो नांलाया बेनिखायनो नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला आरो शेयारबो खालामना हो आरो कमेन्टबो खालामना हो मोजां मोनोब्ला कमेन्ट खालाम आरो लाइक खालाम बाय बाय जय बर' हारिनि